BTR BPF hagrama महिलारि बिथांमोना एबारनिफ्राय बिदाय जासिगोन इउपिपिएल पार्टिया साना दिनैहाय सानजा ओंखारो बे बाथ्राखौ आं जि बुङो साना सोनाबा ओंखारो गतिके बे बाथ्राखौनो मानिनांगोन होननाय बाथ्रासो फैदों गिबि गिबियावनो आं दिनैहाय BTR निउज चेनेलनिसिम गाहाम हामलायनायखौ बावग्रोनाय थाबाय लोगोसे नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरो BTR निउज चेनेलनिसिम गासिबो मावथि नोंथांमोनखौ साबायखर बावनाय थाबाय दा दिनैनि जों जिखिनि जुथुमनाय बे जुथुमनाय थांखिया जाहैबाय जोङो जोंनि जिखिनि रुपाफुलि प्राइमारिनि गेजेराव जोंनि जिखिनि BPF कर्मीनि मावथिफोर दं बे मावथिफोरखौ लानानै ज'हाय जुथुमनाय जादों जाहाथे जोंनि हानजाखौ जाहाथे गोख्रों जों रुपाफुलि प्राइमारियाव गोख्रोङैनो लाखिनो हायो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिनै जाहाथे जों मोजाङै हाबा मावलांनो हायो बे थांखियैनो हयथ' जों गासिबो जोंनि जिखिनि रुपाफुलि प्राइमारिनि कर्मीफोरखौ लानानै जों ज'है दिनै बेवहाय जुथुमनाय जादों आरोखि जों नोजोर होनो जुदि थाङोब्लाथाय गुबुन बोसोरफोरनि बायदियैनो देग्लायनि जिखिनि जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियावबो जों गोख्रोङैनो जोङो आगान सुरनो हादों होननानै जों सानो बा सुरलांगासिनोबो दङ जोंनि जिखिनि मावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानानै जोङो जोंनि कर्मीनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव निसय गोख्रोङैनो जोङो मावलांनोखौ जों नाजागासिनो दं लोगोसे आवगायनि बारग'लांनाय इलेक्सनाव जेसेबांखिनि हयथ' रायजो राजानिफ्राय जिखिनि जोङो अननाय जों मोननो हादोंमोन एबारनि बोसोराव बिनिख्रुइ जों साबसिन हामसिनै जों अननाय बा बिथांमोननि जिखिनि सापर्ट बेखौ जों रायजो राजानिफ्राय मोननायनि मोनसे इसाराखौ जों मोनगासिनो दं आरो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोना नोंथांमोननि प्राइमारिनिफ्राय बेसेबां % भट मोननो हागोन गुबुन बोसोरनि जिखिनि बा बारग'लांनाय जिखिनि भटनि पार्सेन्टेज बे पार्सेन्टेजखौ नायोब्लाथ' देग्लायनि फैगौ इलेक्सनाव जोङो खमैनो 60% लानानै बा रायजो राजानि अनसायनाय मोनगोन होननानै जों मिजिंथिनो हायो दा दिनैहाय गोदान सरकारनि जिखिनि मावनाय आरो जोंनि BPF सरकारनि थांनाय 17 बोसोराव जिखिनि मावबोदों बेखौ तुलना हिसाबै नायनो थाङोब्लाथ' बिथांमोननि मावनायखौ जों दिनैहाय जों पार्टी हिसाबै बुंनो थाङोबा हयथ' एसे बोरैबा गावखौनो गाव बुंनानै लानाय बायदि जायो नाथाय बेनि जिखिनि हिसाब निकास बे हिसाब निकासखौ रायजो राजाफ्रानो साबसिनै होनो हायो बा साबसिनै होगासिनोबो दङ मानो होनोब्ला दा खायसे खायसे रायजो राजाफ्रा बुंनाय जादों मा गोदोनि सरकारानो गोदोनि जिखिनि पार्टीया रायजो खुंबोदोंमोन बा खुंथायखौ खुंबोदोंमोन बिथांमोननि तुलनायाव दानि सरकारा एसेबां गोजोनथाव होनो हायाखै बेखौ रायजो राजाफ्रा फोरमायो मानो फोरमायो होनोब्ला दिनैहाय PCDCनि सिङाव जेसेबांखिनि जौगानाय खामानि जेसेबांखिनि रायजो राजाखौ एसेबाबो कुन्टुस्ट' खालामनो हानाय खामानि बेफोर खामानिखौ हयथ' जों नुनो मोनाखै आरो जों फोरमायनायजों गिदिर बाथ्रा नङा रायजो राजाफ्रानो हयथ' बेखौ फोरमायगोन आरो फोरमायगासिनोबो दङ मानो होनोब्ला थांनाय जिखिनि बारग'नाय इलेक्सनाव बिथांमोना जि सरकार दाबोबाय बे सरकार दाबोनायावथ' रायजो राजाफ्रा गोबां हेफाजाब होदोंमोन बुंनो थाङोब्ला आरोखि आरो बिथांमोना दिनैहाय AGP BJP बा UPPL लोगो नांलायनानै हयथ' सरकारखौ दादोंमोन लोगो नांलायनानै हयथ' भटआव दावगादोंमोन नाथाय दिनैनि बेलायाव जिखिनि नुनो मोनबाय लोब लोब रायजो राजाफ्रा आवगायखांनायनि उनाव जिबायदि आसा लानानै बेवहाय जगदान होनानै सोलायनाय जि परिबर्तन जोंहा प्रमद बर'नि जिखिनि परिबर्तन जि मोनसे आवाज बे आवाजखौ लानानैनो हयथ' रायजो राजाफ्रा जोंनि माहारिफ्रा गोबां सिन्था सरसा खालामनानै हयथ' बिथांमोननि सरकारजों बिथांमोननि साननायजों गोरोबनानै इलेक्सनाव बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन दा नुनो मोनबाय मा बिनि गेजेराव दा दिनैहाय बुंनाय आवाज आरो खामानि बिनि गेजेराव गोबां फारागथि जों नुनो मोनदों जाय फारागथियानो हयथ' रायजो राजानि गोसोआवबो सौदावनाय फैदों मानो होनोबा बे फारागथिया ओरैबायदि खुगायाव बुंनायजों आरो मावनायजों गोबां तफात दङ बेखौ दिनै रायजो राजाया बुजिनो हादों आरोखि मानो होनोबा बिथांमोना इलेक्सननि सिगां सिगां गोबां रायजो राजानिफ्राय लाइमोनफोरखौ दिनैहाय इनफर्म खालामनाय जादोंमोन खामानियाव इलेक्सननि खामानियाव ओरैबायदि मानसिफोरखौबो बिथांमोना बाहायनाय जादोंमोन जायफोराखि भट गैया बिथांमोनखौबो हयथ' ओरैबायदि इनकारेज खालामनानै बाथ्राजों इनकारेज खालामनानै दिनैहाय गावसोरनि सरकार लाबोनायनि थाखाय सिन्था सरसा लानानै बिथांमोना खामानि मावहोदोंमोन न'खर न'खर जेनेबा साखरि होनाय बा सोरनिबा न'खराव थांनानै UPPL नि मेम्बारशिप दाननाय बेबायदि
खामानिखौ बिथांमोना मावदोंमोन आरो बुंलांदोंमोन बेखौ मेम्बारशिप दाननायजों लोगोसे नोंथांमोननि न'खराव जुदि BA पास दङबा मेट्रिक पास दङबा बिथांमोननो खामानि बा जेनेबा साखरि होगोन होननानै आरो बै आसायावनो हयथ' सोरबा बिमा बिफाफ्रा बा रायजो राजाया गोबाङानो हयथ' बिथांमोनजों जगदान होदोंमोन नाथाय दिनैहाय नुबाय मा 5 बोसोर सरखार लांखांनायनि उनावबो दिनैहाय नाथाय बै बाथ्राया दिनै जाफुंहोनो हायाखिसै आरो बेखौ जों बुंनो नाङा गावसोरनि खामानियानो दिनै रायजो राजाखौ फोरमायनानै होदों जाहाथे गावसोरदि मिसवा बाथ्रा बा नंखाय बाथ्राखौ बुंनानै हयथ' बिथांमोनजों सरखार दानायनि मोनसे असिला लानानैल'सो दे थगायनानै जेनेबा खामानि मावहोदोंमोन बे दिनैहाय रोखा फोरमान जाबाय ओंखायनो दा डेभेलपमेन्टनि बेलायाव जों जुदि बुंनो थाङोबाथाय जिखिनि BPFआ मावबोनाय लामा स्कुल दालां बा जोंनि लाइब्रेरि गामिफ्राव खायसेयाव होनाय IBS स्किमफोर अनसुंथाइफोर बेफोरो BPFनि दिनाव गोबां जादोंमोन आरो बेखौ रायजो राजाफ्राबो ना बुंनो हाया दिनैहाय जोंनि बे रुफाफुलि ओनसोलाव लामानि अबस्थाया मामोन बेखौ हयथ' गुबुन जायगानि मानसिफ्रा जुदि फैयोब्ला हयथ' बिथांमोना जायफोरा फैदों बिथांमोना मोनथिदों आरो जायफोरा बेवहाय थानानै बै लामा बा अबस्थाफोरखौ दिनैहाय बा जायखिजाया डेभेलपमेन्टनि जिखिनि स्कुल बा जेनेबा लाइब्रेरिफोरनि जिखिनि समस्या बेफोरखौ फिल खालामदों बिथांमोनासो बुजि मोनोमोन नाथाय BPF फैनायनि उनावहाय नाथाय बेफोर गोबाङैनो सुंख' जादों गोबाङैनो मावफुंजादों जायनि जाहोनाव रायजो राजाफ्रा खुसि जादों हयथ' मोजां मोनसे परिबेसाव नाथाय मोनसे टाइमाव रायजो राजाफ्रा मोनसे आरो मोननायनिख्रुइ बांसिन मोननो लुबैयो बे थार जायनि जाहोनाव हयथ' बिथांमोनखौ मोनसे स्ल'गान होनानै लानानै थांदों मोनसे आस्था होनानै लानानै थांदोंमोन मा जेनेबा न'खर न'खर साख्रि होनाय जुदि न'खर न'खर जुदि साख्रि होयोबा न'खर न'खर जुदि खामानि होयोब्ला सोरथो बिमा बिफाया नगारा गासैबो बिमा बिफाया बेबायदिनो गोसो होनानै मावदोंमोन नाथाय उल्थाखौ मोननानै दिनैहाय लोब लोब हयथ' थांनाय जायफोरा UPPLआव जगदान होनाय जायखिनि कर्मिफोरमोन जायखिनि रायजो राजामोन दिनैहाय BPFआव अनेकानो जयनिं जाफैदों अनेकानो जोंखौ सापर्ट होदों आरो दिनैहाय फैगौ इलेक्सननि थाखाय थियारि जानो जोंखौ गोबाङैनो थुलुंगा होदों दा दिनैहाय बिथांमोनाथ' एन्टि कारापसन बाथ्रा लानानै हयथ' स्ल'गान होनानै गावसोर रायजो राजानिफ्राय भट आदाय खालामदों दा बाथ्राया बेखौ मावफुंनो हायाखै दिनैहाय बेखौ फोरमान जादों ससियेल मिडियानि गेजेरजों आरो जायफोरा दिनैनि दिनाव एपइन्टमेन्ट रानदों बिनि गेजेरावनो ससियेल मिडियायाव हयथ' गोबाङानो गोबां जायफोरा बुरजा मार्क लानानैबो हयथ' पास खालामनानैबो दिनैहाय एपइन्टमेन्ट मोननो हायाखिसै गावसोरनिख्रुइ खमाव मोननाय जायफोरा माबामोन केन्डिडेटमोन बिथांमोना जायफोरा हयथ' इन्टारभिउ होनायमोन बिथांमोना मोनैया दुखु फोरमायनायखौ जों नुनो मोनदों आरो दिनैहाय ससियेल मिडियायाव सासे आइजोआ दिनैहाय गावनि खुदियानि थाखाय जेब्ला इन्टारभिउ होदोंमोन खुदिया मोजां मार्क लानानै पास खालामदोंमोन नाथाय बिनियाव एपइन्टमेन्ट मोननो हायाखिसै आरो बे एपइन्टमेन्ट मोनैनि बाथ्राखौ बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला हयथ' गावनाव 8 लाख थाखा नामा बिनाय होननानै मोनसे बाथ्रा बुंदों बे 8 लाख थाखा बिनाय बाथ्राया हयथ' बेयो जोंनि सोरबा BPF कर्मिनिबो मानसि नङा ससियेल मिडियानि गेजेरजोंनो फोरमायदों आं सासे UPPLनि कर्मि गोबां खामानि मावदों UPPLआव थैथाब थांथाब खामानि मावदोंमोन जायनि जाहोनाव हयथ' आं दिनैहाय फैसा गैयिनि थाखाय फैसा होनो हायिनि थाखाय हयथ' आंनि फिसाखौ आं जेनेबा एपइन्टमेन्ट मोनहोनो हायाखिसै अब्लाथ' बे बाथ्राया गोबां दुखुनांथाव बाथ्रा दिनै बे आइजोनि बेलायावल' जुदि बेबायदि दुखुनांथाव जादोंब्ला आरो बे सासे जुदि गावसोरनिनो गोख्रों जुदि कर्मिमोनब्ला बेखौनो जुदि नासयनो हादोंब्ला अब्लाथ' रायजो राजाखौ आरो मा बुंनो रायजो राजाखौ नासयनायाथ' गिदिर बाथ्रा नङा बिथांमोननि थाखाय नंखाय बाथ्रा बुंनायाथ' बा जेनेबा एन्टि कारापसन मावनायाथ' बिथांमोननि थाखाय गिदिर बाथ्रा नङा बे साभाबिक ओंखायनो बे बेलायाव हयथ' जों बुंलायनो नाङा गावसोरनि पार्टिनिफ्रायनो हयथ' गोबां ससियेल मिडिया बेबायदि बाथ्राया ओंखारदों थिग बेबायदिनो रुफाफुलि प्राइमारिनि गेजेरावबो हयथ' मोनसे फोरमान दङ सानै व्यक्तिनि मादाव सासेया मोजां मार्क लानानै पास खालामदोंमोनबाबो एपइन्टमेन्ट मोननो हायाखिसै हयथ' जानो हागौ बिथाङाबो बेबायदि मोनसे बेलायाव गोग्लैदों बेबायदि अबस्थायाव गोग्लैदोंबो जानो हागौ जायनि जाहोनाव हयथ' बिनिख्रुइ खम मोननायानो हयथ' एपइन्टमेन्ट मोननो हादों होननानै जों मिथि मोनदों आरोखि थांनाय समाव BTR एग्रिमेन्टनि थ्रुयै बिथांमोना सालबारियाव मार्टियार्स मेम'रियेल टम्ब बानायनायनि बाथ्रा बुंदोंमोन नोंथांमोना सालबारि बियाबनि सिङाव थानाय साफा साफा BPF दोलोनि मावथि हिसाबै नोंथांमोना बेयाव मोनफुंनो हादोंना हायाखै बे बाथ्राखौथ' मा बुंनो नङा होमबा दा बेखौ बुङोबाथ' BPFनि मानसिफ्रा मेगना खाना गोजा जाजोबदों नामा बेबायदिसो होननाय बायदि बाथ्रा जागोन आरोखि दा रायजो राजायानो जुदि बेवहाय बुंथोंसै मानो होनबा लुनायखौ जुदि नुदोंब्लाथाय बा नुवाखैब्लाथाय रायजो राजाया बुंगोन मानो होनबा जोंनि मेगनावथ' एज ए BPF हिसाबै जों बुंनो थांला
रायजो राजाफ्राबो हयथ' सोरबा सालबारियाव जानाय बाथ्राखौ बा बेबायदि लुफुंनाय बाथ्राखौ नुनो मोनाखै नामा। अब्ला बिथांमोना गावसोरनो साननानै नायथोंसै रायजो राजानि मेगना खाना ना बिपिएफनि मेगना खाना। सेंग्रा सिख्लाफोरनि इयुथ्सफोरनि थाखाय गोबां जौगानायनि खामानि मावगोन बे बाथ्रायाव नोंथांमोना मा बुङो? बेसेबां साक्सेस जानो हादों, बेसेबां फेलार जादों बिथांमोना? बाथ्राखौथ' नोंथाङा जा सोंथि सोंदों बेयो गुरुत्वपूर्ण सोंथि आरो जि सोंथिनि सायावनो दिनैहाय बा जि पइन्ट्सखौ टपिक्सखौ लानानै बिथांमोना दिनैहाय थांनाय बिटिसि इलेक्सनाव देरहालांदोंमोन। मानो होनबा इयुथ्सफोरखौनो साख्रि होनाय, इयुथ्सफोरखौनो खामानि होनाय, नङा होमबा? बे बाथ्राखौनो लानानै जिहेतुके बिथांमोना स्ल'गानजों देरहालांदोंमोन। नाथाय जायफोरा दिनैहाय थैथाब थांथाब इलेक्सननि नामाव पार्टिनि नामाव बिथांमोना इउपिपिएल गिदिंदोंमोन, बिथांमोननाव मेडियाफ्रा बा नोंथांमोना जुदि सोंनानै नायोबा बिनि एन्सारखौ साबसिनै मोननो हागोन। आरो बिथांमोना दिनैहाय मा दुखु फोरमायदों आरो बिथांमोनाथ' दिनैहाय गोजोननाय गैयिनि थाखायनो, मावफुंना बिथांमोननो होनो हायिनि थाखायनोथ' दिनैहाय लाइमोनफोरा जेसेबांखिनि इउपिपिएलनि कर्मिफोर दङमोन बांसिन भागानो दिनै हयथ' बिपिएफआव दिनै जगदान होदों, बिथांमोना फैदों, हयथ' सापर्ट होदों, जोंखौ हयथ' फैगौ इलेक्सनाव देरहानायनि थाखाय गोबां इनकारेज होदों। आरो बेखौ जों गनायनांगोन। बिथांमोननि जिखिनि लाइमोनफोरनि जिखिनि दानि मोनसे सिन्था सरसा गाव गावखौ लानानै मोनसे गोजौआव लांनायनि जिखिनि थांखि, बे थांखिखौ हयथ' बिथांमोना थगायजादों बा बिथांमोनखौ थगायदों। बिनि थाखाय जोंहाबो बिपिएफ हानजानिफ्राय जों गोबां दुखु थाबाय। बे समाव माने इउपिपिएलनि जि आफादगिरि बा दानि सिएम प्रमद बर' बिथाङा माने सान्ति सुक्तिनि मुङाव माने जों दा बिटिआर ओनसोलाव, माने बिथांमोना बिटिआर बुङो नालाय, बिटिआर ओनसोलाव माने सान्ति फैबाय फैबाय बुङो। बे समाव रायजो राजाफोरा सान्ति दंना गैया बेखौ नोंथांफोरा मा फोरमायो? सान्तिया दिनै बुंनो थाङोबा खुगानि बाथ्रा नङा, खुगानि राव नङा। बियो खुगाजों बुंबानो जे सान्ति फैबाय फैबाय। दा ओरैबायदि बाथ्रा जायो बुंनो थाङोबा, सोरबा सासे बेक्तिखौ जुदि सोङोब्लाथाय माबोरैहाय खबरा नोंना होनोबाथाय मोजां होननानै बुङो। खिन्थु बिनि गोरबोआव मा जि दुखु दं मा दं बेखौ फोरमायबालासिनो खुगाजों बुंदों मोजां होननानै। नाथाय बाथ्राया बिदि नङा। बिथाङा दिनैहाय सान्तिनि बाथ्राखौ बुंबाय थादों। माखौ लानानै सान्ति बुंदों? आरो मेक्सिमाम दिनैनि बेलायाव जुदि भटिं खालामोब्लाथाय बिटिसि एलेकानि रायजो राजाखौ जुदि भटिं खालामोबा बै सान्ति सोदोबखौ लानानै हयथ' बिथाङा बेसेबां पार्सेन्ट मोनगोन? एखेबारे खम पार्सेन्ट मोनगोन खोमा। मानो होनबा रायजो राजाफ्रा गासिबाबो बिबेक दं, साननो हानाय दं। दिनैहाय सोरनिबा खुगानि बाथ्राखौल' रावखौल' लानानै फोथाया बा जेनेबा बुजिया। मानो होनोबा बुजियो गावनि बिबेकआबो। आरो जुदि बेखौ जुदि बिथाङा गावनि खुगाजों सान्ति फैबाय फैबाय होननानै जुदि डिमान्ड खालामबाय थायोब्ला हयथ' सोरनिबा साननाय बिबेकखौबो डमिनेट खालामना दोननायनि अनगा जेबो बाथ्रा गैया बेवहाय। जुदि सान्ति फैदोंमोनब्लाथाय बा सान्तिया फैमारबायमोनब्ला सुक्तिया दिनै सोरखौ लानानै बिथांमोना जहाय जादोंमोन। दा दिनै हमनानै ला बिथांमोना एनडिएफजों लोगोसे एबसुआ दिनैहाय लानानै सान्ति सुक्तिखौ खालामदोंमोन। जुदि सान्ति सुक्ति फैदोंब्लाथाय जिखिनि एनडिएफ एक्स एनडिएफ फोरनि जिखिनि अबस्था हालोद, दिनै जेलाव थानायनिफ्राय जागायनानै बिथांमोननि न'खर, बिथांमोननि रिहेबिलिटेसन, बिथांमोननो जिखिनि अनसुंथाइ होनाय गासिबो एनडिएफआनो मोनदोंना? जुदि मोनमारदोंब्ला, जुदि सान्ति फैदोंब्लाथाय मानो दिनैहाय ससियेल मिडियायाव मानो बिथांमोननिफ्रायनो एक्सुवेल जिफोरा दावहारु एनडिएफनि गोसो मोदोम होथाबनानै दिनैहाय नांथाबनाय बिथांमोना दिनै ससियेल मिडियायाव दिनैहाय दुखुनांथाव बाथ्राखौ मानो फोरमायबाय थायो? जाहोना बेसो। जों दिनैहाय बिपिएफआ बुङोबाथ' दाय जागोन, नङा होमबा? बेखौ बुङोबाथाय हयथ' सार्थजों गावसोरनि इलेक्सन पारपासनि थाखाय बुंदों बिदिखौ सानगोन। नाथाय जों नोजोर होनानै नायदो, बिथांमोना जायफोरा दावहा दिनै हाथियार हमनानै न' बां गारनानै सोरबा बायदिया दिनैहाय जेलावनो दं, सोरबा बायदिया दिनै आथिं आखाइ बेंगुरा जादों, हयथ' सोरबा बायदिया दिनै गावथार जादों। बिथांमोननि परियाला दिनैहाय डेलि ससियेल मिडिया जुदि जों बेखेवोबाथाय, मबाइलखौ जुदि माबा खालामोबानो, अन खालामोबानो दुखु नांनाय बाथ्राखौ जों दिनैहाय बिथांमोननि दुखु फोरमायनायखौ जों दिनैहाय नुनो मोनो। अब्ला निसय फैनो हायाखै बेवहाय सान्तिखौ जों दिनै मिथिनो हायो आरोखि। बेवहाय हयथ' सोरबा बायदिया बुंबाय थायोब्लाबो बे जाबाय गावनि अख्रा, गावनि बुजि मोनैखौ बुंथाब बुंथाब जेनेबा सान्ति फैयाखैबाबो फैदों फैदों। थारमाने मा? साना दिनैहाय सानजा ओंखारो। बे बाथ्राखौ आं जि बुङो साना सोनाबा ओंखारो। गथिके बे बाथ्राखौनो मानिनांगोन होननाय बाथ्रासो फैदों आरो। दा दिनैहाय जों बेखौनो हास्थायो, इलेक्सननि समावल' फैथो, रायजो राजाफ्राबो साखा फारा जाखाना दं। आरो जोंहाथ' पार्टिनिफ्राय एखेबारे गोगोमखाथार। ओंखायनो
रायजो राजाफ्राबो सानदों 5 बोसोरखौ बिथांमोनखौ नायनोसै नायनायखौ सानदों 5 बोसोराव नुबाय जेला बिथांमोनखौ हयथ' बे बारनिफ्राय बे खेबनिफ्राय बिदाय हरगोन आरो बेनि मुखुबानो बेनि जि खाबु बे खाबुआनो जाबाय नैबे फैगौ सेप्तेम्बराव जानो गोनां जिखिनि बा सेप्तेम्बर दानाव इलेक्सन बे इलेक्सन बिसायख'थियावनो हयथ' बिथांमोना एबारनिफ्राय बिदाय जासिगोन इउपिपिएल पार्टिया आरो बिपिएफ हानजानिफ्राय हयथ' बिपिएफआ फैनानै सरखार दाफैसिगोन बा बेवहाय आगान होफैसिगोन बेखौनो जोंबो नेनानै दङ आरो रायजो राजाफ्राबो बे समखौल' नेनानै दं बिनि थाखाय जेबो गोनो गोथो गैया आरो